बे समाव बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ बे समाव सानजा फारसे सिमा बारायनायनि नोंथांमोन बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों नंगौ बे समाव नोंथांमोन बडलेण्ड बुब्लिया मोनसे बिग ब्रेकिं न्यूज लानानै फैदों गोबां सुबुंफोरनि गेजेरावनो मोनसे सोंलु जादोंमोन मोनसे गोनो गोथो थासारियाव दंमोन जे सानजा फारसे सिमाया बारायगोन ना बाराया बे मोनसे सोंथिखौ लानानैनो सानजा फारसे सिमा बारायगोन ना बाराया बे मोनसे सोंथिखौ लानानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव बेले बेजे मोनसे सोमजिखांदोंमोन बे समावनो मोनसे सिमा बारायनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों दि सानजा फारसे सिमाया बारायसिगोन होननानै बिथाङा फोरमायनो होदों नंगौ नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे सानजा फारसे सिमाया बारायबाय नंगौ सानजा फारसे सिमाया बारायबाय दे 80% थानाय बर' गामिफोरखौ 80% थानाय बर' गामिफोरखौ बिटिआर हालामाव सोसनबाय नोंथांमोना मिथिगौ दे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथानि दफा बायदियै जे गोजोन गोरोबथा बायदियै सानजा फारसे सिमा बारायनाय बे सिमा बारायनायाबो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों लाबोफादोंमोन आरो बे लेखायैनो दिनै सिमा बारायनायनि बिग ब्रेकिं न्यूजखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों नोंगौ सानजा फारसे सिमाया बारायबाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जानायनि लामायाव थामहिनबा गाबोन बेयो 3 बोसोराव आबुं जागोन गाबोन 27 जानुवारियावनो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जागोन गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव खायसे सुबुंफोरा बिटिआर गोजोन गोरोबथायाव जेबो गैया होननानैबो गोबां सुबुंफोरानो बुंदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सिमाया बारायनाय नङा होननानै बिथांमोनाबो खायसे सुबुंफोरा बुंदोंमोन नाथाय बेनि समावनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा 26 जानुवारि थामहिनबा दिनै सुबुंखान्थि सान आरो सुबुंखान्थि सानाव बिथाङा मोनसे बिबुंथिनि गेजेरजों थामहिनबा बिथाङा फोरमायदों दि सानजा फारसे सिमाया बारायसिगोन आरो माबे जायगाया सिमा बारायगोन नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों नंगौ बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया सानजा फारसे माबे जायगाया बारायगोन बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों ढेकियाजुलिनि सदिया बिश्वनाथ बिहाली आरो गहपुराव थानाय 80% थानाय बर' सुबुंफोरखौ बिटिआर हालामाव सोसननाय जासिगोन नंगौ ढेकियाजुलि सदिया बिश्वनाथ बिहाली आरो गहपुराव थानाय 80% थानाय मैखोम बर' गामिफोरखौ सोसननाय जासिगोन आरो बेनिनो 59टा गामि मैखोम बर' गामि बे बर' गामिखौ बिटिआर हालामाव सोसनसिगोन बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायदों गाबोननिफ्राय मुंख्लंफोर थामहिनबा मुंख्लंफोरनि थाखायबो बिथाङा मुंख्लं नखरफोरनि थाखायबो बिथाङा गोनांथार बाथ्रा फोसावदों आरो जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा बियो मुंख्लंफोर जाय बिथांमोना बडलेण्ड आन्दलनाव गावनि बा बेसेन गोसा जिउखौ फोजोबस्रांना लादोंमोन बा थामहिनबा बिथांमोना जिउ गोमादों बिथांमोननि नखरा गोबां खेब बिथांमोना गावनि मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ मोनफुंनो हायाखैमोन आरो बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिथांमोननि थाखायबो दे फैबाय थानाय समाव थामहिनबा गाबोननिफ्रायनो बे मुंख्लं नखरनो 5 लाख करे बा मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनाय जासिगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों लोगोसेनो आरोबाव मोननैसो बाथ्रा बिथाङा आरो बुंबावदों जे नैबे समाव 31 मार्च थामहिनबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनो 31 मार्चखौ फरायसा सान महरै फालिनाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों नंगौ बर' हारिनि थाखाय थामहिनबा बर' रायजो राजानि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां ढेकियाजुलि सदिया बिश्वनाथ बिहाली आरो गहपुराव थानाय 80% थानाय बर' मैखोम गामिफोरखौ बिटिआर हालामाव सोसननाय जागोन होननानै बिथाङा फोसावदों गासै 59 मैखोम बर' गामि बे बर' गामिखौ बिटिआर हालामाव सोसनसिगोन गोबांनि गेजेरावनो सोंलुआ जाखांदोंमोन जे बिटिआर जानायनि उनाव सिमाया बारायगोन ना बाराया बै सिमा बारायनायखौ लानानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंलु जादोंमोन आरो बे सोंलु जाबाय थानाय समावनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे दिनै 26 जानुवारि मोनसे सुबुंखान्थि सानाव बिथाङा लोब्बा लाखिनानै मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामना होदों जे आसाम सरकारा माखासे बिथांखिफोरखौ लादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों सिमा बारायनाय मुंख्लंफोर नखरफोरनो 5 लाख करे रां होनाय आरो 31 मार्चखौ फरायसा सान महरै फालिनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बे बिथाङा मा बुंदों बेखौ फोरमायनो नागिरदों শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ শান্তিৰ প্ৰচেষ্টা আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি
আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে এক মাইলৰ খুঁটিত আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি এক মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছোঁ আমি সংকল্প লৈছিলোঁ যে বিটিআৰ বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম সমস্ত সীমা নহয় নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি চতিয়া বিশ্বনাথ বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি বিটিআৰৰ লগত সন্নিৱিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছোঁ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ শান্তিৰ প্ৰচেষ্টা আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে এক মাইলৰ খুঁটিত আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি এক মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছোঁ আমি সংকল্প লৈছিলোঁ যে বিটিআৰ বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম সমস্ত সীমা নহয় নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি চতিয়া বিশ্বনাথ বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি বিটিআৰৰ লগত সন্নিৱিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছোঁ ইয়াৰ সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছোঁ সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই মই অত্যন্ত আনন্দিত হৈছোঁ অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শ্বহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হ'লেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা হ'ব ইয়াৰ লগতে অহা 31 মাৰ্চৰ দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ সিদ্ধান্ত ঘোষণা কৰিছোঁ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আজিৰ দিনটোত গণৰাজ্য দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি অসমৰ বিভিন্ন কাৰাগাৰত বন্দী হৈ থকা 2347 গৰাকী কাৰাবন্দীক আমি ক্ষমাদান কৰিছোঁ ইয়াৰ সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছোঁ সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই মই অত্যন্ত আনন্দিত হৈছোঁ অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শ্বহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হ'লেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা হ'ব ইয়াৰ লগতে অহা 31 মাৰ্চৰ দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ সিদ্ধান্ত ঘোষণা কৰিছোঁ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আজিৰ দিনটোত গণৰাজ্য দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি অসমৰ বিভিন্ন কাৰাগাৰত বন্দী হৈ থকা 2347 গৰাকী কাৰাবন্দীক আমি ক্ষমাদান কৰিছোঁ